Tama kok kusar buhudul tu borok subana ni sungno kok riman okok kisah kenalayan hambai. Jotonan dibor kaham, puila no tini cini ham krai nai kol bodol ni cini jotot ti pangrong no ani kaham de ham zama kuplung te jotot cini narwaingi manjak fajak cini borong bonang khoros ka bungunalia cini TDC hapang ni borong bonang chairman te inon jotot lukubai jungbai palbai hamjagi jongjak cini harapsa adong te cini orang manjak fajak cini West Jurnal ni cini chairman cini borong bonang sarno bokha kaham te hamjagung te cini TDC hapang ni cini Health Department cini EM borong bonang cini ata komalo bokha kaham te jotot cini social worker te cini ini opandang naik thokai songsana cini joto adong suno ani kaham te klumu jung saimano cini di prasaran bisingo oma he jingza jeng salkolma romai jeng kobli thangka angkha ka waisu shu tangke nahar oma haike jengje jaga sobai mani oma bebak buni silisi jeng agibo khanawo buni hastebo mizoram roke belai drugs addict pho manipur roke belai drugs addict pho HIV mansa kabuma tongfo ini kana mani agi ke jing fo hisi ini kana feo takai unzakha binung ko angkha bininu ko bangkha cini parawa bangkha hinje kana gabo beba jing kabal hamia ti parasaro piaba tabu uzara tongfo sengobona hamri tubunani tangi hake seng mutinarna nangnai Thansa hake jing salsa beba jing cari menu jing samung cari mana beba hamia manu jing kasuma hinang kakao যেমন চিনি বুবাগ্রাবো বারবার সাও जों थानसां खागे ताम खाइमे तंनाय जों बेबा खाइमानाय आबनो तिनि चिनि जेकुन फेसिलिटीज माननथु लामानि बागै जों फेसिलिटी माननथु थानसा नांनाय एजुकेशननि बागै जों फेसिलिटी माननथु जों थानसा नांनाय हेल्थ इश्यूनि बागै जों फेसिलिटीज गाहाम माननथु जों थानसा नांनाय दाबो जेमन हायकेनो जों ड्राग्स न जों कासु चिनि सिगला चालायरो न जों कासुनान बागै आव बेबा जों थानसा नांनाय थैंक यू बोरं बोरं चिना आता साइ थंका दिनो जे स्टेज काउ जे कमिटी ने जे मेंबर्स रो बोरं इंट्रोड्यूस खालाया बोरं स्मित दायित्व याबो सारा त्रिपुरा नि जत्त ति पर्सन दायित्व दिनो आनि नुखुं मुसाय फानन थुं सनि आन नुखुं कफैमानो आमो काइसा ताम हिन साइ दाबाबो काइसा जिजि साइ जत्त नुखुं कफैमानो आबन बगै जों वानसार नानाय जों पॉलिटिक्स खालायलायो जों डिमान्ड सालायो सामनि बगै सान जिनि ग्रेडर दिबरनि जों सालायो सामनि बगै सान जों दिनि आनि आमसाय इंलिश मीडियम स्कूल खुरंनायनि डिमान्ड खालायो सामनि बगै डिमान्ड खालायो बेबाग चिनि फ्यूचरनि बगै बेबाग चिनि सिगला जारनि बगै बेबाग चिनि फ्यूचरनि जे जेरै बोसा बोसारनि बगै बरम से दिनि ड्रग्स इफेक्टिवनि थांगाय बरस दिनि ड्रग्स कोबलि थांगो के बरम बगै स्कूल सामनि बगै उंनाय अब बेबाग जों वानसाय दं आबन बगै जों वानसाय गलायो चिनि सिगला चिनि थिनांनि लामा ते लांमा आबन जों सिना नांनाय चिनि सिगला चालेसे चिनि समाजनि बेकग्राउन्ड जेफोर चिनि समाजनि बेकग्राउन्ड ग्राफ गन आबन समाजको जु कप्लाखि बसाय मान जों आबन वानसुगो चिनि दफावो गुइ सिलि तंगो आबन बगै दिना अमाके आट कासे रब सांग मै थांगो गबले थांगो आबन बगै चिनि बुङा हिजारे र बांग रिक्वेस्ट खालायनो मसुंगो चिनि आकरतला थाङै जे परि तंगिना र गार्जियन करी परे तो मैंने बास तो पढ़ तो एटलीस्ट मासो ट्वाइस एबा थ्राइस लेनो विजिट खाई जाते चिन चार रो ठीक मोटे बो ट्यूशन थांगी तो ठीक मोटे बो पढ़ी तो बिन बासा माली बे कॉक सलाई दी बिन ट्यूशन टीचर बे कॉक सलाई दी बो टाइम टू टाइम ट्यूशन थांगी जातो बना ट्यूशन फी माने टाइम टू टाइम बो बिन टीचर रिवी जातो एटलीस्ट आमो मंथली न वाइसर वानी ले थांग बिजी शेड्यूल बन थांग कोर्स मा खलायनाय हागे सिन जागा मातु बने आवन बागै आं साननो मुसुंगो जों बोसाबोतिनो जों कष्ट कसे परिबोय हरि क्रस परिबो डन बस परिबो सेन्ट पॉन्स परिबो जों गोनां हिले बोसोरे गोनां खाबा 60000 मंथली जों सैलरी मान माबे 80000 माने सैलरी माबे जों गोनां या आबो बुनि हाव नाय थांग बुनि कारपेंटर बुनि केरला रगो आं जेफोर कॉलेज परफ्रो आनि फ्रेंड्स आनि सुंगो व्हाट्स योर फादर इन जुगानो गा आनि फादर टीचर क्लायो जुगा व्हाट्स योर फादर सैलरी इन जुगा 50000 आनी बाबूजी 50,000 सैलरी माने जन कष्ट के चाल कर माने बुनी बु फारले कारपेंटर हाय न बुनी नंगर थे रंग पुलिमा से मान गए दिन 1500 माने सो इनका आनी बाबू बिन बाबन सैलरी बस खेले क्या
Kintu जों बुजिनो नांगोन सिनि बु भाषण जों गासैबो हार्ड वर्क परबो सिनि बु सानो डॉक्टर सनामै इंजिनियर सनामै प्रोफेसर सनामै साइंटिस्ट सनामै जों गाय समाज कुसु कुबलाय सिनजान मुसलमान बगै एबा दफन हासारिन मुसलमान बगै फेबा इन ड्रग्स बुलमान बगै सिनि ओ इमां बेले बाय खरसे बुसान दङ फेबा खरसे ड्रग्स होय चावै बो गुबुननि थांगा के ड्रग्स गुबुननि थांगा बो ते ओ लामा सफैया आलामन कसाय तो अब थाय सिनि आटा सामहाय दिनै जों चिनि बुसानो परना बगै रां खाथिनाय एबा बिनि ड्रग्स सामनो बिनि लामा तंसांगारना बगै जों रां खाथिनाय बेबा अमा हायके जों जाल कुलै दङ जों नानि पलिटिकली जों डकुमेन्ट्स बेबा आसुं बुथारजों जों ति पारसाराव ड्रग्स साइबा जों बुथारजों जों डाइरेक्टली डेगर मसुरि दाबे ताने बुथार जों बुथारिया इनडाइरेक्टली जों बुथारि दङ जों आ बयनि सिलन जों सिनान नाहाय आबन बगै चिनि सिकला चालायाव आं बेलनो रिसेंटली चिनि मुंगिया गामिनि चिनि युथनि लीडर रक फाय आना कक साबे बेले खाकसां खताम साबाय हिंगे सार नों जेपुरो टीटीएडी से हाबाङो फायो चिनि बुबाग्रे नायकल फुंबाय जों गामि गामि आमसेयो फुटबल टुर्नामेन्ट जेंगिरि वा आफुरनो चिनि सिगला चालायाव तेसा ट्रक ड्रग्स नि फिनान्सियन जेंखा इनि साबाय बेले नि खाकसां का अमा हागेनो जों ट्रक गामि आमसे जों स्पोर्ट्स बेग गदाल बगे आं जेंगि दङ चाइतो हुइतंबो दिनै चिनि मुंगिया गामि आमसे चालायाव आगिङा ड्रग्स साना बगे दलथुमलायखौ ताबु हेके फुटबल थना बगे दलथुमलाय इनसौ आमन बगे जों ट्रक थमुनि हाबर सजायतो बनान बगे जों जे मानसा टीटीएडी से हाबांनाय बुबाग्रे नायकल फुंबाय चिनि सिगला चालायनो जों गुबै गोरा गोख्रों खैतो बनान बगे जों थमुनि हाबर जों ट्रक सजाव दङ आमन बगे बसकम जराबो जों इंटर सब जुनाल जों टुर्नामेन्ट जेंगिरिनाय आ टुर्नामेन्ट पार्टिसिपेट खालायनो बगे जों जत युथ रंनो प्रिपेयर तंदि जों डिपार्टमेन्ट बखाखै जों स्पोर्ट्स डिपार्टमेन्ट बखाखै दङ साखलाय मोरनाय आमागेनो जों ट्रक चि चरायनो थमुमै गुबुलिबै थमुनि हाबर सजावै जों ड्रग्स ना हासाव खालायनो बगे जों मा चाहतलायनाय दिनै बगे सुंसितु दिनै दे गुबुनि जागाबो प्रोग्राम तंमन बगे जों कक बारखन मा साखा तै दिनै अमन आं रिक्वेस्ट खालायनाय आं सिउ बसिउनि जों सालिमा बाया जों जत सिमान जों शेयार मा खालायनाय सिमुनि थामुन करै दिनै नों सिउ ते खसिनि सा देबो सिमान आमागे जों खरसते खरस शेयार खालायमान बिसिंते जों साजत गरा गुबै खकरखना आन बगे जों सिगला रंग ड्रग्स फ्री खालायनो बगे जों जत मा चाहतो बायनाय आन बगे नरजन काहाम करु दंदि चिनि सिकला रजन काहाम करु दंगै गुबै कबलाय कुसु कबलाय गुनि दफान सलाय जों कुसुबो खाय माथुम आ कंना बिनो नंखा काहाम करु दंदि